बे भिडिअखौ खोमसिनि समाव बानायनाय जाबाय बा हरनि समाव बानायनाय जाबाय जियानो जादोला एबसुनि दानि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' सारा जोंनि सिगाङाव गावनि बेसेन गोसा बिबुंथिनि गेजेरजों मा फोरमायखो नोंथांमोना खोनासंनानै लादो। लोगोसे मोनसे बाथ्राया मा, जायफोर एनडिबि आदामोना जोंनि हारिनि रैखाथिनि थाखाय गावसोरनि बेसेन गोसा सम गावसोरनि बेसेन गोसा जिउखौ हारिनि थाखाय दान होखानानै हारिनि रैखाथिनि थाखाय बिथांमोना दान होनानै गावबा गावनि आखायाव आइजें हमनानै हारिनि रैखाथिनि थाखाय बिथांमोना हाग्रा फारसे थांदोंमोन। नाथाय दिनैनि समाव बै एनडिबि आदामोना बे बिटिआर एकर्ड पिस एकर्डनि गेजेरजों फैखांनायनि उनावहाय दिनैनि समाव बै गासै साफ्रोमबो एनडिबि आदामोना दिनैनि समाव बिथांमोना गोजोनै दंना? नोंथांमोना मा सानो रायजो राजा नोंथांमोन? एनडिबि आदामोना बे बिटिआर पिस एकर्डनि गेजेरजों फैखांनायनि उनाव बिथांमोननि जिउफोरा दिनैनि समाव गोजोनै दंना? नोंथांमोननि मोनदांथिनाय बाथ्राखौ बे भिडिअनि कमेन्ट बक्सनि गेजेरजों नोंथांमोना फोरमायहरनो दाबाव। गोजोन्थों। बे माने सौग्रावलायनाय थैलायलायनाय थासारि एबसु बिएलटि एनडिबिनि सौग्रावलायनाय थैलायनाय थासारि जों मालाबाबो आरो बेबायदिखौ लुबैफिना। बे थासारिया जोब्बाय। दिनै जोंनि फिसा फिसौ जोंनि फंबाय बिनानावनि मोजां सान आरो परिबेस आरो इयुनखौ जों दानांगौ। बेखायनो बर' हारिनि जायफोर जातीय दैदेनगिरि जातीय संग्रामजों फैनाय दिनै राजखान्थि दैदेनगिरि हिसाबै खामानि मावदों मानगोनां प्रमद बर', मानगोनां हाग्रामा महिलारि, इउजि ब्रह्म, रंगोरा नार्जारि, रबिराम नार्जारि, खाम्फा बरगयारि बिथांमोननिसिम जों मोनसे आपिल होदों जे बबेबा बिन्दुआव बबेबा लामायाव जोंनि सिलाइ बारुदनि थासारिया जोब्बाय। सिलाइ बारुदजों जोंनि जि जुगमलायनाय सौग्रावलायनाय थैलायलायनाय बे थासारिखौ जोङो बुजा बुजिनि गेजेराव रायलायनानै जों सेप्टारखौ क्लज खालामबाय। राजखान्थिक भाबै मोनसे परियालनिफ्राय मोननै गावस्रानाय राजखान्थिया मालाबाबो ज' जाया बेबो बास्तव, किन्तु आरो मालाबा ज' जायो बेबो बास्तव। सम्भब असम्भबनि कुनु परिबेस बेबायदि थाया। सम्भावनाबो दङ असम्भबबो दङ। किन्तु असम्भब थासारिखौ जायखौ मावनो हाया जाया होननानै सानदोंमोन बिएलटिआ दिनै सान्तियाव फैबाय, एनडिबिआ दिनै सान्तियाव फैबाय। आरो बेखायनो जों आपिल होदों जे मा फर्मुला मा एजेन्डा बबे अबजेक्टिभ मा कमन एजेन्डाजों थांगोन बेखौ जोंनि दैदेनगिरिफ्रा जोंनि लिडारफोरा थिग खालामदों। जोङो राजनैतिक हान्जा नङा, जों अराजनैतिक जातीय आरो छात्र संगठन, किन्तु जों आपिल खालामदों बिदाफोरनि गेजेराव जोंनि गेदेरफोरनि गेजेराव जोंनि देरसिनफोरनि गेजेराव जुदि मोनसे बुजा बुजि गोरोबलायनाय मोनसे थासारि फैयोब्ला बर' हारिनि जे हारिनि लुबैनाय खौसेथिनि जे बाथ्रा बे खौसेथिखौ जोङो बास्तवाव मावफुंनो हागोन। बेखायनो दिनैनि बे अहिंसानि सान, जे दिनैनि शान्तिनि जि सान, बे सानाव फिन खेबसेबाव बे मन्चनिफ्राय आङो बर'नि बिटिआर केन्द्रिक जि जोंनि बर'नि रिजनेल जि राजखान्थि हान्जा बे दैदेनगिरि आरो जोंनिनो दैदेनगिरि संग्रामि दैदेनगिरि बिथांमोनखौ फिन खेबसेबाव आरोबाव रिथेंकिं खालामनानै आवगायलांनो थाखाय आं खावलायबाय। आरो बेखौ बयबो रायजो राजाफ्रा लुबैयो, आङो मोजाङै बुजिगौ। दा बेखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, जोङो हारिखौ जौगाहोनांगौनि थाखाय बड'फानि आल्टिमेट सिमांसिम थांनांगौनि थाखाय जोङो महात्मा गान्धीनि आदर्श बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ होलांनाय जिखिनि लामा बेखौ जोङो संदाननानै हान्थिलांगोन। दुलाराय बर' फरायसाफोरा गावनि थांखियाव सौहैनांगौनि थाखाय जों मालाबाबो फावसाया, मालाबाबो जिरायनानै थाया आरो एक बिन्दुजों कम्प्रमाइज खालामनाय गैया। बेखिनि बाथ्राखौ बुंनानै महात्मा गान्धीनि जोनोम साननि फिन खेबसेबाव साफ्रोमनिसिमबो आंनि खुलुमनाय आरो हामलायनायखौ बावनानै हमारे सभी अतिथियों को मैं हृदय से फिर से धन्यवाद देता हूँ। और आगे में भी हमारा भरद्वाज साहब का हमेशा आशीर्वाद और हमेशा सहयोग हम मिलेंगे, वही मैं आशा करता हूँ। फिन खेबसेबाव साबायखर बावनानै आरो बाक्सा जिल्ला एबसुआ बे मेहेरगोनां हाबाफारिखौ जेरैबायदि जोंनो खुंफुंनानै होबाय बिनि थाखाय जिल्ला एबसु दखरा गासैखौबो आङो खुलुमबाय, साबायखर बावबाय।
आरो बेखिनियावनो दिनैनि मेलखौ फोजोबबायनानै फोसावबाय गोजोन्थों थेंक इउ हाग्रामाखौ खाथियाव थानानै नुदों बिथांनि जौगाथायनि जे खामानि मावनाय बेखौ नुबोबाय थादों दा प्रमद बर'नि दिनाव बे बोसोरथाम बोसोरब्रै जाबाय बेखिनि दिनावनो नैबे लामाया मोनसे एग्जाम्पल बेवहाय आङो माने फुवारनायनि थाखाय आरो बेखौ मजबुत खालामनायनि थाखाय बे हाइवेनिफ्राय सिदा क'क्राझार टाउनाव थाङो हिसाबै बेवहाय आङो माने सेंसन खालामनायखौ होदोंमोन दा बेखौ प्रमद बर'आ मावबाय कभिड टाइमाव जोंनो मावनो होआखिसै जेला प्रमद बर'आ चिफ जाबाय होमबा हाग्रामाया जायाखिसै नालाय दा प्रमद बर'नो माने गोजौनिफ्राय दायथ' हरबाय आरोखि बे लामाफोरखौ नों बानायदो होननानै जायनि थाखाय जोङो माने आखाइ खबजबनानै ओरैनो जिरायनानै थानो बाध्य जादों आरोखि मेगनजों नुदोंब्लाबो जों अप'ज खालामाखिसै आं मन्थ्रि जाहैनो दंमोन थेवब्लाबो माने गोजौनिफ्राय बिथोन मोननानै प्रमद बर'आ बेफोरखौ मावदों सिगाङावबो आंनि सेंसन खालामनायफोरखौ जेनेबा हाग्रामा महिलारिया जेराव नांगौ बेखौ आंनो परामर्श होनानै होयोमोन आरो दा आंनो होखादोंमोन बेनो मोनसे एग्जाम्पल आरोखि प्रमद बर'आ सिख'नानै मावबाय खिन्थु मोजांबो मावाखिसै रायजो राजा नायथों बिनिफ्रायनो माने बोसोरथामबो जोरा बोसोरथामबो माने जोरा खनसे मावनाया एफा बुरजा फैसाजों मावनाय बे मावनाया मानो बोसोरनैबो थाङाखै बे लामाया बायनाया बेनि ना एग्जाम्पल प्रमद बर'खौ नायनोबा खाथियाव नुनोबा बेफोरबायदियानो माखासे एग्जाम्पल बिसेसाथ' फैगौ समाव जोंहा हाग्रामा महिलारिखौ मोनोबा जोंहा जौगानायखौ मोनगोन आरोबाव बांसिन जोङो आवगायलांनो हागोन जौगानायनि प्रति हाग्रामा महिलारिया जे सृष्टि खालामबाय बिनि बादैबो जोंहा आरोबाव रायजो राजाया मा लुबैदों बिनि सायाव सोनारनानै जोङो जौगानायखौ लाबोनो हागोन